जुबिन रुंसारिनि जोबथा बिजिरनाय फोसावबाय सिंगापुर बिजिरसालिया। दैयाव गबना थैदोंमोन जुबिन गार्गा। जुबिन रुंसारिनि बे जोबथा बिजिरनायखौ दिनै फोसावदों सिंगापुर बिजिरसालिया। दैयाव गबनासो थैदोंमन जुबिन गार्गा। जोबथायाव सिंगापुरनि बिजिरसालिया जोबथा राय फोसावबाय। कर'नार्स बिजिरसालिया बुथारनायनि अजदखौ नेवसिगारदों। दाय गोनां खैसारिनि अजदखौ नेवसिगारदों कर'नार्स बिजिरसालिया। बिजिरगिरि आदाम नाथुदा बिजिरसालिनि बे राय सिंगापुर पुलिसनि नायसंनायजों मदद बिजिरसालिनि गोबां हियारिंनि उनाव कर'नार्स बिजिरसालियाव जोबथा राय फोसावबाय। दैयाव गबना थैदोंमोन होनना राय फोसावबाय कर'नार्स बिजिरसालिया। हियारिंआव नुजाथिदोंमोन आंगो गौतम शर्मा आरो बिबथै मनज बरठाकुर। जुबिन रुंसारिनि जोबथा बिजिरनाय फोसावनाय जाबाय। सिंगापुर बिजिरसालिया जोबथा राय फोसावबाय। दिनै दैयाव गबनासो थैदोंमोन जुबिन गार्गा। कर'नार्स बिजिरसालिया बुथारनायनि अजदखौ नेवसिगारदों। दाय गोनां खैसारिनि अजदखौ नेवसिदों कर'नार्स बिजिरसालिया।